दिनै गा 28थि अल इन्डिया इउएन फुटबल गल्ड काप टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बे गेलेनायाव मोननै टीमनि गेजेराव गेलेनाय मोनसेया चिरांनि आरो मोनसेया गुवाहाटी एफसि क्लाब दासिमहालागै गलसे जानानै दं जों आसा खालामदों बे खेला जथेस्थ' मोजां जादों जिखिनि ओरैनो खोब एक्साइटिं जानांगौमोन एसे स्ल' जादों खिन्थु थेवबो जिखिनि मोजां जादों रावबो जखम जालायाखै फ्रेन्डलि गेलेनाय जादों दिनै बे खेलनि गेजेरजों बेखौ जों जोंनि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि प्रति दावगाहोनो थाखाय थुलुंगा मोनसे होनाय जादों जों आसा खालामदों बे खेलखौ जों दैदेनलांबाय थागोन दिनै जे खेल बेयो गासै स्टार्टिंनिफ्राय जों गासै 10 टीमनि गेलेहोनाय जादोंमोन बे 10 टीमनिथ' गेलेनायनि उनाव मोननै टीमा जिहेतु फाइनाल थांबाय चिरां आरो गुवाहाटी टीमा आरो दिनै जोबथा खेला जाबाय जिखिनि बेखौ जों साबायखर होदों कमिटिनि आफादगिरि हिसाबै कमिटिनि जायफोर मेम्बारफ्रा बे खेलखौ मोजाङै दैदेनबाय बिथांमोनखौ आङो साबायखर होदों लोगोसे जायफोर टीमफ्रा बाहागो लादोंमोन बाहागो लानानै बे खेलाखौ मोजाङै जाफुंहोनाय हेफाजाब खालामो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जि रेफारिफ्रा बे खेलखौ स्टार्टिंनिफ्राय दासिमहालागै मोजाङै दैदेनबोगासिनो गेजेराव जेबो दावराव दावसि जायालासेनो बेनि थाखाय रेफारिफोरखौ साबायखर होदों आरो जायफोर दिनै बिभिन्न बिटिआर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्राबो गेलेनायखौ नायनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों बिथांमोनखौ साबायखर होदों खारन नायग्रा थायाबा गेलेग्राफ्राल'बो गेलेनो मोजां मोना गोसोआव मा बुंगोन एनकारेजमेन्ट मोना बेनिखायनो एनकारेज होग्रा गेलेग्रा दैदेनग्रा गासैखौ आं साबायखर होदों आरो जों फैगौ समफ्राव बिदिनो गेलेनाय मागोन जों बे बिटिआर ओनसोलाव फुटबल खेलाखौ जेसेबां हायो जौगाहोनो थाखाय नाजागोन बेनिखायनो जों थांनाय बावैसो सिगाङावनो जों 6 सिडिउल काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे खेला होदोंमोन आरो बेबो जोंनि फुटबल खेलाखौ एनकारेजमेन्ट होनायनि जि हाबाफारि बेनिनो मोनसे पार्टमोन जों बेनिखायनो दिनै बे नाजानायनि थाखायनो बर'लेण्ड मोनसे टीम दिनै सन्तोष ट्रफिनि मोनसे खेलायाव बाहागो लानो मोनसे खाबु मोनदों आरो जों आसा खालामदों बेदिनो जों नेसनेल गेमहालागै बा इन्टारनेसनेल गेमफ्रावबो जोंनि ओनसोलनिफ्राय टीम हरनो हानायनि मोनसे खाबुखौ लागासिनो आरो बेखौ जों निस्सय मोनसे समावबो जों जाफुंहोनो हागोन खेलायाव होयो माखासे होनाय जायाखै खिन्थु बेखौ जों जेसेबां हायो बिटिआर सरकारनिफ्राय नाजालांबाय थादों खारन दा मोनसे खेला गेलेनो थाबा बहुत खरस जायो आरो बे खरसखौ पाब्लिकनिफ्राय जों बानजोबनो हाया बेनिखायनो सरकारनिफ्रायबो जिखिनि हायो बेखौ बानगोन इतिमধ্যे गोबां खेलाखौ बानखानाय जायो आरो दा जों जा गोदानै माबादों बेबायदि मुंख्लं नामाव खेला पार्टिनि बेफोरखौ जों बाननो नाजागोन आरो जेसेबां हायो रायजोफोरनि कन्ट्रिबिउसन लोगोसे सरकारनि कन्ट्रिबिउसन बे जयेन्टलि जों खेलाफोरखौ मावफुंलांनो नाजागोन खारन रायजोफोरल'बो असुबिदा जायो सरकारनोबो सोनाजोबब्लाबो बेबो दिगदार जायो बेनिखायनो कन्ट्रिबिउसनाव थांगोन रायजोफ्राबो खारन होमबासो जोंनि होननाय फिलिंआ फैगोन नङाबा खालि सरकारनोल' लामा नायनो सरकारनि थाखाजोंल' खुङोब्ला बे गेलेनायनि प्रति मुंख्लंफोरखौ सनमान होनायनि जिथु बिबान बेखौ रायजोफ्रा बुजिनो नङा बेनिखायनो जाहाथे सरकाराबो आरो रायजोआबो बिबान लानानै खामानि मावफुंनो हायो बेनिखायनो जों गासैबो खेलाखौ बेखौ मुंख्लंफोरनि नामाव होनाय खेलाफोरखौ जाहाथे जयेन्टलि जों खालामनो हायो सरकार आरो रायजो राजा बेखिनिखौ जों कन्टिनिउ खालामलांनो नाजागोन बेखौ जायफोर टिम गेलेदों बिथांमोनखौ जों थुलुंगा दा गलसे मोनसे टिमा आगबारिनो दङबाबो मा समाव मा जागोन बुंस'नो हाया खिन्थु जों आसा खालामदों खेला मोजां जाथों आरो मोजाङै जोबलांगोन आरो जों जेसेबां हायो बे खेलखौ मोजाङैनो दैदेनलांबाय थानो नाजागोन फैगौ समफ्रावबो दा जोंहा स्टेडियामा खामानि सोलिबाय थानाय स्टेडियामाव जों गेलेहोनो हायाखै एबार जों बेनिखायनो डायमन्ड खेलनि गेलेग्रा फोथाराव डायमन्ड स्कुलनि गेलेग्रा फोथार गेलेहोनोसै बे फिल्डआ मोनसे फुटबल खेलनि थाखाय जेसेबां नांगौ बेसेबां गैया जायगाया स्पेस खम खिन्थु नेक्स्ट बोसोरनिफ्राय जों हयथ' जोंनि स्टेडियामाव गेलेफिननो हानाय जाहैगोन दा कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायखाय बे असुबिदा जानायखाय जों गेलेनाय होनो हायाखै जों उदालगुरि ओनसोलाव गेलेनायखौ डेभेलप खालामनो थाखाय इतिमধ্যे जोंहा उदालगुरि दा एक्जिस्टिं स्टेडियामथ' जागासिनो बे कनस्ट्राक्सन कमप्लिट जाहैसिगोन बेनि उनाव जोंहा बेवहाय सेन्टार फैगोन आरो बिनि स्टेडियाम जागोन इतिमধ্যे क्रिकेट स्टेडियामबो एलटमेन्ट जाबाय जोंहा हायाबो मा जाबाय इनडर स्टेडियामबो हा एलटमेन्ट जाबाय बेखौ बावैनो कनस्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन आरो बेनिफ्राय फुटबल एकाडेमि जोंहा उदालगुरिनि जागोन बेनि थाखाय जों हा एलटमेन्ट जाबाय दा बे गासैबो जों
जेसेबां हायोबो बोसोरनै सरकारनि गेजेरावनो बेखिनिखौ मावफुंदों आरो बेखौ जों साक्सेस जाहोगोन जिहेतु जानायनि लामायाव फैबाय बिनि अनगायैबो जों जोंनि बेवहाय बिभिन्न गेलेग्रा बिदि फोथार मोनसे डिस्ट्रिक्ट स्टेडियामबो जागासिनो बे डिस्ट्रिक्ट स्टेडियामा दासिमहालागै लेन्ड एलटमेन्ट खालामनो हायैखाय जाथ'वाखै खिन्थु बेबो जासिगोन दा बे गासैबो स्टेडियाम बे गेलेनाय जिथु इनफ्रास्ट्राक्चार बेखिनिखौ जों कमप्लिट खालामनो हायोबा आं आसा खालामदों जे उदालगुरिया सानसे समाव अन्तत नेसनेल लेभेलनि खेला लाबोनो हानाय लोगोसे नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय प्लेयार जों बे उदालगुरि ओनसोलनिफ्राय दिहुननो हागोन माथ्र जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन बेखौ बानायनो नाजादों आरो बे बानायनाया जाफुंगोन जों आसा खालामदों इन फिउचार जे बिटिआर ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय गोबां प्लेयार जों दिहुननो हागोन आरो इन्टारनेसनेल लेभेलनि खेला जोंनि ओनसोलाव लाबोनो हानाय बेबायदि गोबां स्टेडियाम जाहैगोन टाइम जोङो बेयाव सेमिफाइनालाव जेनलांदों बिराद आनलाकिलि खिन्थु खेलायाव जेननानै देरहानो थायो खिन्थु बे बाराव प्लेयारफ्रा बिराद मोजां गेलेदों फार्स्ट टु लास्ट क्वार्टार फाइनालाव मोजां गेलेदों सेमिफाइनालावबो गोरा जादों बारहुंखाजों फाइनालाव एसिबि गुवाहाटीनिनो मोनसे टप क्लाब बा आसामनिनो मोनसे टप क्लाब होनजायो दा बिसोरजों जों देरहानानै बिराद मोजां मोनदों जों लास्ट टाइम जोङो टाइब्रेकाराव जेनदों बिसोरजों सयगायाव दिनै जों देरहानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो माने जों बिदि देरहाबाय थायोबा माने मोजां टिमजों प्लेयारफ्राबो गावखौ मटिभेट खालामो आरो आंबो एस ए कच मटिभेट जालाङो आरो दा जों नैबे समाव नुनो मोनदों नोंथांमोननि टिमखौ बहुद नोंथांमोननि सापर्टआव फार्स्टआव जाहैबाय जोंना मेक्सिमाम जोङो लकेल प्लेयार लानानै गेलेगासिनो आरो जोङो लकेल प्लेयारजोंनो जों टारगेट खालामगासिनो जों एखमबा बाहेरानि प्लेयार लाबोनांगौ जायो मानो होनबा जोंनो एक्सपिरियेन्स प्लेयारा एसे थादेरनांगौ बाहेरानि बे एक्सपिरियेन्सखौ जोङो सोदेरोबा माने यं टेलेन्टफ्रा जोंना बिसोरजों बै नेक्स्ट लेभेलाव गेलेनो हायो जोंना मेन टारगेटआ बेल' नङा दासो बे फिसा स्टेपसो जोंहा सेकेन्ड डिभिजन आइ लिग दा ओंखायनो जों सेस्था खालामदों माने जोंना बाहेरा प्लेयारफ्रा एसे एक्सपिरियेन्स जादों आरो माने लकेल प्लेयारखौ लानानै बिदिनो गेलेबाय थानाय माबायदि प्रिपेयार जादोंमोन नैबे फाइनालखौ देरहानो थाखाय नोंथांमोना बुंनो थाङोबा जोंना प्रिपेयारा जोंना जेब्लाबोखा जोंना जेब्ला सिजन स्टार्ट जादों जेब्लानिफ्राय जों प्रिपेयार जेखि जों खेला गेलेया मानो जोङो मोजां खेलाखौल' जों सेस्था खालामदों जों देरहानो होननानै गेलेयाखै जास्ट जों बेखौल' गेलेदों माने जाहाथे प्लेयारफ्रा मोजां पारफरमेन्स होयो मानो होनबा खेलाया देरहाबाय एखमबा गाज्रि गेलेनानै देरहायो खिन्थु जों दिनै नुनो मोन्दों मोजां गेलेदों गासिबो मोजां खेलाखौनो गेलेनानै देरहादों जायहा गोबां गल होनो हादों दिनै आंनि बिषय मा बुंनो बियो गल होनाया बे जाहैबाय बाहेरानि प्लेयार बियो आइ लिग प्लेयार सेकेन्ड डिभिजन बिसोर राजस्थान इउनाइटेडजों गेलेयोमोन बियो सिगाङाव चेम्पियन जादों बिराद एक्सपिरियेन्स प्लेयार आरो दा बेखौ जों बे टिमाव लाबोनाया माने ओरैबायदि प्लेयारबा ओरैबायदि माने गावखौनो गाव माने मोजां माने कुवालिटि जों देखायनो सानो बिसोरनि सिगाङाव बिसोरनि लेभेलजों माने समान खालामनो सेस्था खालामो दा बेयाव मा जायो प्लेयारफ्रा आरो साबसिन गेलेयो आरो बिराद मोजां गेलेयो बियो आरो मटिभेट खालामो प्लेयारखौ बे नङा गिदिर प्लेयार होननानै बियो बिराद गावखौनो गाव लेभेल देखायाबो प्लेयारखौ ज' लाबानो गेलेयो जाहाथे बयबो मोजां गेलेयो होननानै आरो गलखौबो बियो सोबाय बिराद मोजां गल सोदों आं बिराद गोजोनदों नोंथांमोननि गेलेनाय टिमनि सोमोन्दै एगेन्स्ट बिथांमोना बिराद मोजां टिम आङो बिराद नामजादा टिम गोदोनिफ्रायनो जेब्ला जों जमानो जायाखै जानांगौ बा जों गेलेयाखैबो जानांगौ बे टाइमनिफ्रायनो नाम जाबोखानाय बे टिम जों बिराद मोजां नामजादा टिम गुवाहाटि लिगाव बिसोरनो चेम्पियन जाबाय थायो बिराद मोजां टिम आरो मा होनबावनो जायखिया जों बिसोरखौ दिनै फेजेननानै गोजोनबाय आरोखि टुर्नामेन्टनि सायाव मा बुंनो दङ जे टुर्नामेन्ट कमिटिनि सायाव टुर्नामेन्ट कमिटियाथ' जों फार्स्टनिफ्रायनो जोंखौ बिराद हेल्प खालामदों थानायनि होन जानायनि होन जेबो प्रब्लेम जायाखै आरो जे फेसिलिटि होनांगौ बेखौ होदों होमबासो प्लेयारफ्राबो माने मोजां गेलेनो हायो जोंखौ गोबाव जोंखौ हटेलाव दोनदों दा प्लेयारखौ जुदि हटेलाव थाहैयोबा बा मोजां रेस्ट मोजां जाहोयोबा मोजां रिकभार मोनो होमबासो मोजां गेलेनो हायो दा बेखौ साननानै कमिटियाबो मोजां मोनसे माबा खालामदों सेस्था खालामदों आरो खालामदोंबो ओमफ्राय बिनि रिजाल्टआ दिनै नुनो मोनबाय बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास
मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।